দায়িত্ব যীশু খ্ৰীষ্ট আমাক সকলোকে দিছে। যেতিয়া আমি বাইবেলত পঢ়ো যীশু খ্ৰীষ্টৰ সময়তো সেই সময়ৰ যিহুদী মানুহবিলাকৰ কথা আমি জানো। হয়তো সেই সময়ত যীশু খ্ৰীষ্টৰ সময়তো আজিৰ পৰা 2000 বছৰ আগতে বেছিভাগে খেতি বাতি কৰিছিল। মই যোৱাকালি ইজৰাইলৰ কথা অকণমান কৈছিলোঁ, কেনেকৈ তেওঁলোকে ঘেঁহু খেতি কৰে বা আগৰ কালত কেনেকৈ কৰিছিল আৰু বৰ্তমান কেনেকৈ কৰিছে, ড্ৰিপ ইৰিগেশ্যন বা তেনেকৈ হাৰ্ভেষ্টাৰবিলাক ইউজ কৰিছে, এইবিলাক মই কথা ক'লোঁ। ফাইনালি जोंहा सानडे आफ्टारनुननि सेसना जोब्बाय। नायदिनै ओरैबायदि मानसि भिरथार। स' जोंहा दिनै मा होनना बुङो जोबथा हाबाफारिमोन आरो जोंहा दा सेसन मोनसे दंबावो, इभिनिं सेसन दंबावो। सालथाया मोजां दा? फुङावनो हायनाय? दे थिगानो। थांसै? थाङा र' दङ आं बिथिं दसे। माने जोंहा दिनै थांनाय 7 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै 9 तारिख जोबथा आरो बे जोबथा हाबाफारिनिनो जोंहा दायो बेलासि सम आरो जोंहा इभिनिङाव सेसन मोनसे दंबावो। बेनि उनाव दिनै मोनाबिलि समाव दिनै हाबाफारिया जोबगोन आरोना। गोबां मानसि जाबाय दिनैहाय। माने बाहेराव जनो गोनां जालायबाय आरो दिनै। जोंहा नैबेमोन मेन खोलोमसालि नङा, माने होनना बुङोब्ला गोबां मानसि जानायनि थाखाय बाहेराव जिरायनो गोनां जालायबाय नै मानसिया नैबेफोराव खालि जाबाय, दा थांजोब्बाय। नुदों दा नै बेसेबां सियार बहायनो गोनां जादों आरो गोबाङा आरो बाहेराव थानानै गसंनानै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो गोनां जादों आरोना। खिन्थु गुबुन बोसोरफोराव जोंहा गुड निउस कनफारेन्सआव बेसेबांखिनि मानसि आं जानाय नुवाखैमोन, खिन्थु बेयाव बांसिन जानायखौ आङो नुनो मोन्दों आरो नैबे बोसोराव। बे बोसोराव बांसिन मानसि जानायखौ आङो नुनो मोन्दों आरो नोंथांमोनाबो बेखौ मिथिगौ। गुबुन बोसोरनिफ्राय एबार बोसोराव बांसिन सुबुंफोरा बाहागो लाफैबाय आरोना। जोंहा नैबे नुहुरनाया जाहैबाय जफ्रा बाप्टिस्ट मण्डलिनि खोलोमसालि न' आरोना, चार्चआ बेनो। दे अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय आं बेसेबांखिनियावनो दोननोसै। जोंहा सिङाव मा हाबाफारि जादोंमोन बेखौथ' नोंथांमोना आंजों लोगोसे नुखाबाय आरो नोंथांमोनाबो इसोरनि आशीर्बादखौ लानो हाबाय होननानै आङो फोथायदों। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबावो आरोना लोगोफोर। दे अब्ला बाय बाय टाटा। माबारे ओंखाम जानो लांनाय आङो दहाय डेलिगेसन खालामना दायो मोजां जागोन ना? मा आं भिडिअसो खालामदों नै सरकार बाबुआ। फाइनालि दायो जोंहा बेलासि टाइम आरोना, प्रग्रामाथ' जोब्बाय बेलासिनि, ओमफ्राय दा मोनाव सेसन मोनसे दंबावो। बेनिफ्राय जोंहा नैबे सागलायाव साहा लोंनो हाबबाय जोङो नै। मा मा मोनजागोनथाय नायनो, अर्डारखौथ' होबायमोन खिन्थु जाग्राफोरानो गैला होनना खोनादों। साहा लोंग्राफ्रा अबानि साहा लोंनो लुबैदों। न'आवथ' साहा लोङा लोंनाया मानसिफ्रा, खिन्थु हबेयाव फैनायखाय साहा लुबैबाय आरो लोंनो दिनै दा। दा जाग्राफ्रानो गैला होनना बुंलायलांदों, मोनजागोन ना मोनजालाथाय। पियाजि गुदुं गुदुं अर्डार होदोंमोन जोङो, ओरैबायदि भिरखा। काउन्टारावबो भिर, नेयै मोनालायबाय थारमाने साहा लोंनो नेयै। माने जोङो साहा लोंनायनि गुबै जाहोनानो जाबाय थारमाने
मण्डलियाव फैसा होनाय जायाखै नालाय जानायबो जायाखै जोङो ओंखाम ओंखायनो साहा लोंनानैनो जोङो थारमाने खेंसालिया थारमाने एसे फैसा होना थांसै आरो मण्डलिनो नै बिदि बेल' दे लोगोफोर अब्ला